खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि अनजालु फिसाज्लाजों लोगोसे गुबुन सानै बर' फिसाफोरा नेशनेल स्कुल गेम्सआव सायख'जायो। गुवाहाटीनि हरुहजाय स्टेडियामाव थांनाय 10 जानुवारियाव 67थि नेशनेल गेम्स आसामनि 14 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनायनि सायख'नाय हाबाफारिया सोलिदोंमोन। बे सायख'नाय हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि अनजालु फिसाज्ला जुगामप्रित बर'जों लोगोसे एरिस बाग्लारि आरो रतिराम बसुमतारी बिथांमोनाबो सायख'जायो। गेलेगिरि साथामबो दायो झारखन्डनि रांचीआव जानो गोनां 67थि नेशनेल स्कुल गेम्स गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लागोन। BKWACनि गामि थिसननायनि सायाव एबसुनि दैदेनगिरिनि बिबुंथि। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथाजों फैफानाय BKWACनि गामि थिसननाय बियाब दानाया लेहेम जादों होनना बिजाथाइ फोरमायदों धेमाजि जिल्ला एबसुआ। बिटिआर गोरोबथाजों फैफानाय बिटिआरनि बायजोनि BKWACनि बर' गामि थिसननाय बियाब दानाया मानो दाबो आबुं महर मोनाखै होननानै धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिं बर' आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रतिराम बसुमतारी बिथांमोना बिजाथाइ फोरमायदों। खौरांगिरिनि सिगाङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बिबुंथि। 10 बोसोर 2014 निफ्राय 2024 सिम क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय बर' मानसि गैया। बे रिप्रेजेन्टेसनाव भारतनि सा 543 MP दङ। बे गासै 135 कौटि सा भारतारिनि गेजेराव बर'फोरनिफ्राय सासेल' मानसि। 20-25 लाख अनजिमा थानाय बर' मानसिनि गेजेराव बे सासेल' बर' मानसि। बर'नि इन्टारेस्टआव ट्राइबेलनि इन्टारेस्टआव बिटिआर आरो आसामनि बर'फोरनि थाखाय खोथा बुंबोदों। नाथाय 10 बोसोर जों बेनिफ्राय बन्चित जानांदों। हिंसा हिंसि बर' अना बर'नि खोथा बुंनानै नब कुमार सरनिया बिथाङा देरहाबाय। बिथाङा दिनै जेबो खामानि मावाखैसै। बर'नि हेंथा बिटिआरनि हेंथा खोथासो बुंबोदों। बेखायनो बिथांखौ बेनिफ्राय आउट खालामनांगौ। पार्लियामेन्टआव बर' हारिनि रैखाथि थामोनथानि आरो एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बाथ्रा बुंग्रा MP नांगोन। बेनिखायनो लकसभा बिसायख'थियाव जेरैब्लाबो बर' बिजाथिया देरहाथारनांगोन होनना दिपेन बर' बिथाङा बुंथियो। मागो दमासि फोरबोनि समावनो उदालगुरियाव गंसे जिगाब लाबोनाय गारिया अर खामनानै सेवहांगार जाजोबो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि सिंग्रिबारि गामियाव जिगाब लाबोनाय गंसे गारियाव अर खामो। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंनि 11 रिंगासो समाव गंसे BI गारियाव जिगाब लाना फैनाय समाव लामानि कारेन्ट थारखौ बोखारनो नागिरनायावनो गारिनि जिगाबाव अर जोङो। जायगानि सुबुंफोरा अरखौ दैजों खोमोरनो नाजायोब्लाबो खोमोरनो हायैयाव गारिया अर खामनानै सेवहांगार जाजोबो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।